खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव दोंसे शायरि लानानै फैलायबाय। शायरिखौ दैथायहरदों प्रानजित बर', डिस्ट्रिक्ट बाक्सा, भिलेज गरामारा। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। मा जाखो सना? नों बावबाय नामा? साननैसो गोजान जानायावनो जों सानैनि रादाय खानायखौ नों बावमारबाय नामा? नों गुबुनखौ मोनना बावगारनो हागौ सना, नाथाय आं नोंनि रादाय लानायखौ माब्लाबाबो बावगारनो हाया। जानांगौ नोंनि जिउआव सोरबा गुबुना साबसिन आंगोनि जाबाय, बेनिखायनो नों आंखौ बावगारलांदों। थेवबो आं नोंनि जिउआव हेंथा होआ सना। नों जायजों खुसि दङ बेजोंनो रुजु रुमुयै थादो।